मेहेरगोनां प्रडाक्शनजों दिहुनजानाय बर'नि थै दिनै गिबि बेखौ देखायजेननाय जागोन जलाइस्रि फोथाराव जों मिजिंथिनो रायजो राजाफ्रा अनसायगोन मानोना बे जे बिनि जुदि स्क्रिप्ट जों नुनो मोनदों जे बावहाय थांनाय समनि जे सोमावसारनाय बे सोमावसारनायखौनो बिथा खालामनानै बे सिनेमाखौ बानायनाय जादों आरो बेवहाय गोबां बर'नि मुंदांखा एक्टर एक्ट्रेसफ्रा बाहागो लादों बेनिखायनो आं मिजिंथियो जे बे फिल्मा मोजाङैनो सोलिगोन होननानै आरो बयबो रायजो राजाफ्रा अनसायनांगौ बर' सिनेमाखौ मानोना गोबां खस्थ' खालामनानै गोबां रां गारनानै दिहुननाय जायो जोंनि जिथु मार्केट बियो खुब खम एरियायाव जायो बेनिखायनो बयबो रायजो राजाफ्रा जेन अनसायो जेन गोबां माने फिल्म दिहुननो थाखाय थुलुंगा मोनो बेनि मोनसे बिनि जाहाथे रायजो राजाफ्रा मदद होयो जाहाथे प्रडिउसारफ्रा जेन फिल्म दिहुनबोनो दावगाबोयो मानोना गोबां बाथ्रा बर'नि जे हारिमुनि बाथ्रा बा बर'नि जोंनि हालामनि बायदिसिनाफोरखौ जोंहा फोसावनांगौबो दङ बर' हारिमुआव जोङो मोनसे मोसानाय लाबोगोन एसे रायजोफोर जोङो मोननै मोनथामसोल' मोसानाय लाबोगोन बिनि उनावनो जोङो जोंनि साफ्रोमबो बर' सावथुनफोरा दिनै बर' हारिमुखौ लैहोर लैहोर ओंखारबोदों गिबियाव आङो देरिंसार मुसाहारि बियादैखौ हामबाय होनदों बर' थुनलाइजों लोगोसे बर' हारिमुआव दिनै फिल्म जगतनि गेजेरजों आगानसे जों बारायहोनो हाबावनायनि थाखाय मानोना बे बर'नि थै नङा होमबा बर'नि थै सावथुननि गेजेरजों बर'नि आगुनि जारिमिन आरो दिनैनि सोलिबाय थानाय जोंनि जा आसार खान्थि बेखौ लोब्बा लानानै मोनसे दिहुननाय सावथुन आं फोथायो बे सावथुना जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो फिसानि गोरबोखौ टाच खालामलांनो हागोन आरो बे सावथुननि गेजेरजों बर'नि हारिमुखौ गुबुन हादोराव गुबुन हारिनि सिगाङाव मुलुगनि साफ्रोमबो मानसिफोरनो जों गोसारहोनो हागोन जोंनि बर' हारिया जे बेसेबांबा गोजौ हारि होननानै बर' हारिखौ जौगानायाव नोंथांमोना मा मा हाबा मावगासिनो बिटिआर सरकार हिसाबै ओरैनोथ' दिनै बर' हारिमुखौ जौगाहोनाय होनोब्ला बेसेबांबा बोसोर गोदोसोनानै थानाय बर' सावथुनखौ बोखांनायनि थाखाय दिनै जोंनि मानव गेदेर श्री प्रमद बर' बिथाङा गोबां जायगायावहाय सिनेमा हल सावथुन हल नायसालि जों बानायनानै होदों आरो बेनि गेजेरजों हारिमुखौ बोखांनायनि जों हाबाफारि लादों गोजोन सान्थि गायसननायजों लोगोसे जोंनि राव थुनलाइ हारिमु गासैखौबो जोङो पेरेलेलि लांनायनि थाखाय जों हाबाफारि लादों आरो दिनै गासैबो बर' रायजो राजाजों लोगोसे 35 लाख जोंनि बिटिआरनि रायजो राजाफ्रा खौसे जानानै ओंखारबोदों